दिनै बिसायख'थि फोसावदिंनि जोबथा सान बे जोबथा साननि जोबथा बुब्लियाव आं स्पेसियेलि उदालगुरि समस्तिनि भटार रायजो राजा बिथांमोनखौ फंनैसो बुंनो गोसो खालामदों। जों मिथिगौ उदालगुरि समस्तिया बे मोनसे जोंनि नोजोराव बिसेस समस्ति आरो बे समस्तियावनो जों नुनो थाङो जारिमिनखौ नायोब्ला बयनिख्रुइ सिगांसिन जोंहा रबि कसारि बिथाङा एमएलए जादों बेयाव, बिदिनो देबिद चन्द्र बरा फैदों, बिदिनो बाहादुर बसुमतारी फैदों, बिदिनो बिनय कुंवर बसुमतारी फैदों। दा बेबायदि फारि फारि जों नुबोदों जोंनि गेदेमाफोरा जाय बर' फिसाफोरखौ जों गेदेमा होनो बिथांमोना बे समस्तिनि एमएलए जानानै जोंखौ दैदेनबोदों। आरो बे दैदेनबोनायनि गेजेराव जों गिबियावनो 1991आव जाय जोंहा जमन सिं ब्रह्म बिथाङा एमएलए जाबाय हेला जोंनि रायजो राजाया सरकारखौ नारसिननानै जों फार्स्ट मन्थ्रिबो मोननो हादों। आरो बेबायदिनो जोंहा थांनाय दिनफोराव बिपिएफनि एमएलए रिहन दैमारि बिथाङाबो मन्थ्रिनि बिबान मोननानै बे जोंनि हालामखौ नायबोदों बा जौगानाय खामानिखौ बिथाङाबो मावदों। नाथाय दिनै खोथाया जाहैबाय मा जों एसेबां गोलाव बोसोर जि मोजां एमएलए मोननायफोरनि गेजेरजों उदालगुरि ओनसोला जेसेबांखिनि जोंहा डेभेलपमेन्ट जानांगौमोन नैबे बिथिंखौ जों एसे खम नुहुरदों। जोंनि बे उदालगुरि जों साब डिभिजनखौ नायोब्ला 1983नि 2 अक्ट'बरावनो बे साब डिभिजन जादों आरो बिनिफ्राय 2003आव बे जिल्लायाव फैदों। दा उदालगुरिया दिनै जिल्लानि हेडक्वार्टार, बेयाव डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि जायफोर जोंनो नांगौ अफिसफोर दंजोबो। नाथाय होमब्लाबो जों नुदों जोंहा जेन आरोबाव जेसेबां नायनो गोनां मोननो गोनां जों बेखौ मोनाखै। जेरैबायदि जोंनि खाथियाव नांजाबनाय मोनसे जों जिल्ला उदालगुरि जिल्लाजों लोगोसे तामुलपुर जिल्लाखौ जों नुयो। तामुलपुर जिल्लाखौ जों नुनो मोनदों खम समनि गेजेराव बिथांमोना साब डिभिजन जाबाय, बिनि उनाव जिल्ला जाबाय। जिल्ला जानानै बिथांमोना जिल्ला जानाय लोगो लोगोनो बिथांमोना मेडिकेल कलेज मोनबाय, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि अफिसफोरखौ मोनबाय आरो हान्था मेलानि थाखाय बिथांमोना दोंसे नङा दोंनै नङा दोंब्रै असममाला लामा बिथांमोना मोनदों। जाय असममाला लामाजों बिथांमोना हान्थिनाय राहाफ्राबो मोजां जाबाय। नाथाय जों जुदि जोंनि सिमासे थानाय तामुलपुर जिल्ला आरो उदालगुरि जिल्लाखौ रुजुनानै नायोब्ला मा नुनो मोनो? जोंहा आसाम मालायनि न'आव उदालगुरि समस्तियाव जों आसाम मालायनि लामाबो नुनो मोना। जोंहा मेडिकेल कलेज गैया, जोंहा फरायसालिनि जायफोर फसंथान थानांगौमोन बेबायदि गैया। दा फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि खोथा बुंनो थाङोब्ला मोनसे खोथा बेयाव गोख्रोङै सोनारो। उदालगुरि समस्तियाव जाय जोंहा बिएड कलेज थानांगौमोन बे बिएड कलेजबो गैबावा। आनखि उदालगुरि समस्तियाव जोंहा कलेजबो गैयामोन। जाय उदालगुरि कलेज बिमुं जों मोनदों बे कलेजाबो माजबाद समस्तियाव गोलैयोमोन। दा जेनेबा डिलिमिटेसन जानायनि उनाव बे जोंनि उदालगुरियाव फैबाय। दा बेखायनो आं रायजो राजा भटारखौ हांख्रायनो लुबैदों जोंनि बे ग्रेटार उदालगुरि समस्तिखौ जौगाहोनो थाखाय। मानोना उदालगुरि जौगानाय खोथा बुंब्ला जों नुनो मोनो उदालगुरियाव ओरैबायदि हारियारि बायदि जाथिनि धोरोमनि सिबिनायनि ओरैबायदि गौथुम दोङो, सुबुं गौथुम दोङो। आरो बे सुबुं गौथुमखौ नायब्ला जों नुनो मोनो जे बे मोनसे भारतबर्सनि उन्दै बाहागो बायदि जों नुनो मोनो। सारा भारतबर्सआव जेरैबायदि बायदिसिना रावारि धोरोमारि सुबुं अनजिमा थायो, सुबुंनि मानसि थायो, तद्रुप उदालगुरियाव बेबायदि जों दङ। बेखायनो जों रुजुआरिबो बुंनो हायो बे मोनसे जेनेबा भारतबर्सनि फिसा मोनसे हालाम, फिसा मोनसे बाहागो। दा बेखौ जौगानांगौबा जों सासे मोजां बिसायख'थि सायख'नांगोन जाय बिजाथिया जोंनि उदालगुरिनि गासै
जेरैबो जौगानाय खामानि मावगोन। जेरै जों नुनो मोन्दों दिनै गाबोन जोंनि बड'लेण्डनि हेडक्वार्टार बायदियावनो क'क्राझाराव मोननै इउनिभारसिटि दङ। मोनसेया जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि, गुबुन मोनसेया जाबाय क'क्राझार इउनिभारसिटि। क'क्राझार इउनिभारसिटिया सिगां कलेजमोन, दा इउनिभारसिटि जाबाय। दा अब्ला जों उदालगुरियाव बेबायदि फसंथान मोननो थाखाय उदालगुरि कलेजखौ जों इउनिभारसिटि खालामनो थाखाय, उदालगुरियाव जों मेडिकेल कलेज मोननो थाखाय, उदालगुरियाव जों बायदिसिना नार्सिं कलेज बायदिसिना मोननो थाखाय आरो उदालगुरिनि जाय हान्थिनाय लामानि जौगानो थाखाय जाय बुंदों जोंनि खाथिनि जिल्ला तामुलपुर डिस्ट्रिक्टआ जेरैबायदि मोनब्रै बिथांमोना असममाला लामा मोनदों। दोंसेया बरमानिफ्राय तामुलपुरसिम, गुबुन मोनसेया कुमरिकाटानिफ्राय जालासिम, आरो मोनसेया गान्धीबारिनिफ्राय नाग्रिजुलिसिम आरो मोनसे। दा बेबायदि जोंहा आसामालानि लामा बहा दङ, जाय रौतानिफ्राय मिसामारियाव बनायबाय थानाय नुदों, बेबो जोंनि उदालगुरि समस्तियाव गोलैलिया। आरो गुबुन मोनसे सिपाझारनिफ्राय जाय बेंबारियाव नांफैदों, बेंबारि आरो ससे 2-3 किल'मिटार बे आसामाला उदालगुरि कनस्टिटिउन्सियाव गोलैदों। दा आसामालानि लामाफोरबो गैया, दै जौगानाय खोथाफोरबो गैया, फरायसालिनि फसंथानफोरनि खोथायाबो बिदिनो जाहैबाय। बेखायनो आं गुरैयै खावलायदों, नैबे गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय जोंनो ओरैबायदि सासे डायनामिक लिडार नांगौ, दैदेनगिरि नांगौ, पलिटिसियान नांगौ, जायनोखि बेफोरखौ मावनो हागोन। दा बिनि नोजोराव जों नुनो थांदों दिपेन बर' जाय UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय बिथाङा बिजाथि महरै गसंदों। जोंनि थाखाय बिथाङा साबद्राय सासे केन्डिडेट बिजाथि होनना बेखायनो बुंनांगोन। बिथांनि जिउआव गोलाव सम फरायसा आफादाव थानानै बिथाङा फरायसा आफादखौल' नायाखै, फरायसा आफादाव थानानै फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गांनाय उखैनाय, बर'नि लाइमोनफोरनि फरायसाफोरनि खोथाफोरखौल' सानाखै, लोगोसे लोगो बिथाङा बर' फरायसा आफादनि मासिनिफ्रायनो असमिया फरायसा आफाद, राभा फरायसा आफाद, भजपुरि फरायसा आफाद, गासै जेसेबांखिनि जनगोष्ठीयाव दङ बे फरायसा आफादफोरजों लोगो जानानै जोंनि खौसेनि खामानिफोरखौ मावदों। दा बे बिथिङाव जाय बिजाथिया सिगांनिफ्रायनो बायदि हारिजों, हारिसाफोरजों, बायदि धोरोमारि संगठनफोरजों सोमोन्दो दङ, मोजां सोमोन्दो दङ, बा बिथांमोननि नोजोरफोरखौ बिथाङा बिजिरनानै नायनो मोननो हादों, बेबायदि सासे बिजाथि दिपेन बर' सासे जाखांफुंनाय जों पलिटिसियान होनना बेखायनो बुंनांगोन। मानोना बिथाङा फरायसा आफादावसो गोख्रों मोनसे बिफाव दंमोन। बिथाङा बारा गोबाव जायाखै, बावैसो राजखान्थि हान्जा UPPL आव जयेन जानानै उदालगुरि समस्तिनि बिजाथि महरै गसंदों। दा बेखायनो बे दिपेन बर'खौ जों देरहासार होनानै उदालगुरिनि जाय मोनसे जोंहा नाम दङ, बेयाव मुंदां MLA फोर जेरैबायदि आं बुंदों, बै दिननिफ्रायनो बियो रबि कसारियानो जा, बियो दिपेतसन भब्रायानो जा, बियो बाहादुर बसुमतारियानो जा, बे बिनय खुंगुर बसुमतारियानो जा, बेबायदि मोजां बिजाथिफोरा मोजां जोंनि हाथियार, जोंनि जाय गेदेमा बिथांमोना MLA जानानै बेखौ सामलायदों। आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन दिनै समा जि मोनसे गतिखिल सिगांजों खारबाय थायो, दावगाबाय थायो, जाय बे खामानिखौ मावनो थाखाय दिपेन बर' बायदि सासे बिजाथिया बिथांनि गोख्रों गोसोजों, गोख्रों बोलोजों, गोख्रों साननायजों, साननाय हनायजों बिथाङा दैदेननो हागोन। बर' हारिखौल' नङा, दुलाराय उदालगुरि समस्तियाव जायफोर हारि हारिसा, धोरोम सिबियारि, बायदि रावारिफोर दङ, बेफोरनि गेजेराव बिथाङा थांनानै बे गासै जौगानाय बिथिंखौ दिपेन बर'आल'सो मावनो हागोन, बेबायदि जोंहा मोनसे नोजोर दङ। बेखायनो बुंदों आं, बे खनले खोथा बेखायनो बुंनो नागिरदों जे बिथाङा गोलाव बोसोर जाय 22 बोसोर एबसुनि खामानि मावबाय। बे एबसुनि खामानि मावनायाव बिथांनि जेबो जों गेना गोरोन्थि नुनो मोनाखै। जेरैबायदि दैदेननांगौ बेबायदि दैदेनबोदों। इभेन उनथाराव जों बुंनांगोन, नै बे बोसोर बे मायथाइनिनो 19 जानुवारियाव जोंहा जाय सान्थाल आरो बर'नि गेजेराव मोनसे दाङाबाजि जाबाय कारिगावआव, बे दाङाबाजियाव बिथाङा बै समाव एबसुनि प्रेसिडेन्ट थानानै
गोख्रै थांनानै ओरैबायदि खामानि मावहैबाय, सावथाल नोंथांमोननि धुनुखाराबो सलिनो मोना, बर' आइ आफाफोर नोंथांमोननियाबो सेखा रुवा सलिनो मोना। मानोना सावथालनिबो न' खालामदों, बर'निबो न' खालामदों, सावथालाबो थैबाय, बर'आबो थैबाय। बेबायदि जोंनि बिटिसि हालामाव गावजों गाव जोङो एनानि जालायबा, गावजों गाव बुथारलायबा जोंनि खौसेया बहा जागोन, जोंनि जौगानाया बहा जागोन। दा बेबायदि खामानिखौ जों नजिर नुनो मोनो दिपेन बर'नि गेजेरजों। बेखायनो दिपेन बर' बिथांखौ जों बयबो नै फैबाय थानाय 9 एप्रिलाव बिथांनो इउपिपिएलनि बिजाथि ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै बिथांखौ जों देरहासार खालामगोन, जय खालामगोन। आरो देरहानाय लोगो लोगो बिथाङा बे जोंनि गासै दुलाराय हारिनि जाय उदालगुरि समस्तियाव दङ बिथांमोननि खामानिखौ मावगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ। गोजोन्थों।